जायाखै दाबो मा ओंख्रि संबाय दं जाबाय बाथोनबो देखांबाय नै थौ मा बाथोन बानायनो हागोन जाखानोसैयानो हेलो एवरीवन खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय नै फुङावनो ब्लग स्टार्ट खालामनानै होबाय बयनिसिमबो गुड मर्निं ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम दाबो ओंखामा लाबोदो ओंखाम मोनबायबा लांगासिनो थैज' मुनुआ मा नागिरदों हनै गावनि प्लेट लायदो मालाय Kiansa mun to Kiansa halap 2 plate dे खोन्थानो हायोबा मा इयो आलु मिथिखादों आलु ग्रेभि र' ओमफ्रायो solo potol anda potol fry ओमफ्राय local anda दिनै आङो मा होनो ब्लगखौ जानाय लोंनायनिफ्रायनो स्टार्ट खालामनोसै आरोना लोगोफोर फुंनि खामानि जिहेतु जोब्बाय दा जानायनि सम फुंनि ini saya खिथु थांबाय दं नोंनो प्लेट दंनिसा लाबबाय प्लेट लाबबाय ओके आं प्लेट तो आनो केकखौ होना होबाय जि गरम लाइन थांबाय नामा लाइन थाङाखैथ' आंसो बन्द खालामनानै होदों देमनु ओके थैंक यू मनु थैंक यू इसे हो दा नांबावगौ बाहाय आंनियाबो बारा जागोन खोमा फुङावनो एसे नास्ता पानि जगार बानायबाय आरोना आं सामुसखौसो बावगारबोबाय दै मुनु मुतुरि आं मुतुरि नङा कम toy मुतुरि toy मुतुरि मबाइला गेलेनायनि चान्स दं नामा नाय आरो खारबाय दं नामा नाय नोंहा एख' गिनथि गैया मानसिया खनसे बोसोरनि बार्थडेमोन नानिनिमोन खोमा बार्थडेआव केक हानाय भिडिअखौ मोजां लादे होनबाय केमेराखौल' हमबाय थाबाय ओजा लादो होनना सानबाय एडिटिं खालामनायाव नागिरबाबो गैया जि रागा जोंदोंमोन आङो खारबाय दंना गैया खुनु गेरेन्टि गैया नोंजो मामखा तयखा आलु आनजाया ए मुनुक नेट बि आतु नेट बि रहा आलु ओंख्रिया जाबाय मुनुनि फेभरेट ओंखायनो दिनै आलुखौनो एकदम ग्रेभि बानायबाय आरोना आङो आलु गोजा लोगोफोर ओमफ्राय पटल फ्राय ओमफ्राय नैबे लकेल दाउदै ओमफ्राय बाथोन फुङाव बाथोन थाबा एसे खहाबसिनो आरोना बाथोनखौ नैयाव लानोसै ना फैनानै फेनखौ डाइरेक्ट बानायना होनाया मोजां जागोन नामा नोंनि गोसो नै बाथोनखौ नैयाव एसे थाथो दे मुनुआ गरम मोनखाया गोथारै गरम मोना जायो नै बाथोना नांदोना ओमफ्राय नै बेयो मैयानि दाउ एसेल'थार हो नांदो जा मोजां लगायदों उदै जाबो दे पानि गुदुरल' मैया माने लोगोफोर जोङो मानासनिफ्राय फैनानै हराव ओंखाम जायासै आरो बि जादो इसेमान ओमफ्राय आं जायासै आरोना ओंखायनो एसे फुङावनो जगार लाबाय आरो बेवहाय मा बावलायलांदो बिनांगौ आरो नोंखौ साइड मोनसेयाव जाबाय दे दाउदैफोरा हर मुनु दाउदै आं थोसेयावनो लाबाय बाथोनखौ नोंहा नैयाव लादो मुनुआबो जाया पटल मुनुआ जानो नागिरा पटल नोंबो जागोन ना पटलखौ जानो नागिरा इयो होमबाबो मोनसे जासिनि र' पटल खाबि नाखा जायाहाय इयो मोजां मोना पटल देखा मामखा
फुंनिखौथ' गोलोमस्रावलायनाय जाबाय र' लोगोफोर दा सानजौफुआवसो मा ओंख्रि संनांगोन मा ओंख्रि संनांगोनहाय दा सानजौफुआव दाथ' जाबाय र' सानजौफुआव संनाङा ओंखाम जानाङा नोंनो हानाय नङा एख' संनाङा ओंखाम जानाङा होनदो नोंनो थानो हानाय नङा दा ओंखाम जायाबा 1टा 2टा जानाय लोगो लोगो मा ओंख्रि ओंखाम जायाखै मा संख' जाबाय थागोन ना मुनु ना हे मुनु तुनदुताय ताते इयो जेखाइ दंमोन ना सानजो ना गुरनाय इयाव लाना फै नाखौ एवनानै दोन मासुर बाजा बिदे नाजां थाङानो न'खय हमथाखादो मालाय लाना फै ओइ थाङा आक' मुनु नाजां क न' सिङाव होदो गरम न' सिङाव ओरैनो थाबाय थानो नोंसोरो खामानि गैयिफोर नाजां अलसियाफोर नोंगो आं ना गुरैखाय आं मावसि नङा आरो नाखौलाय आंबो गुरनो गोसोबा गुरनो हागोन आरो मिथिबाय आं दा थाङिखायसो थां सान्दुं गोसा सानैबो थाङा सान्दुं गोसायाव जा नों खबाइ लाग्रा जा नाजां क थाङा जों सान्दुं गोसायाव क आयै जि गरमहाय लोगोफोर ओंखाम जाखांनानै दसे जिरायनो नागिरबाय आरोना नै साहायावनो बिफां साहायावनो ओमफ्राय जिरायनाय फाजिनो नै बेखौ जानो नागिरदों हरावबो हानानै जादों आरोना जोङो हासबेन्डजों आंजों सानावबो जादों ओमफ्राय नै थाइसेल'थारसै आरोना थाइसुरि लेमनिसै र' संख्रि लाखाबाय बानलु थाइसुरि होननाय मुनु थाइसुरि फिथाइ दे थाइसुरिखौनो जानोसै जाद' बानलुआ उरै उरै जा गावबा गाव सामुनुखा जा एफाले मुख परि जाबि सां जा जागोन आं खाम तय नाखाबे नि नाखाबे बेबायदि होथैयो थाइसुरि गोखै होननाय बानलुखौ जाया दे खोलैल' नोंसोरो इदि जुजिलायबाय थानानै दाउखौ होनानै लांफा दाउखौ लांफा नागिरनानै बिराद गरम लोगोफोर ओंखाम जाखांनानै बिफां सिङाव दसे जिरायनानै दुगैनानै माने उन्दुदोंमोन आरोना दासो सिखारबाय ओमफ्राय आङो फंनैसो बाथ्रा रायलायनो नागिरदों आरोना नोंथांमोनजों सासे सानैया माबा माबि बुंहरगासिनो नालाय सासे सानैसो आरोना फोथायनोनो नागिरा माने माबा माबि कमेन्ट हरबाय थायो जे फिसिनोनो लाबोखादों ओंखायनो खोन्थायाखै आगोलनि बायदि खुला नंला दानिया लाखोमायो बाथ्राफोरखौ होननानै सासे सानै आगैमोना होनहरगासिनो आरोना गासिबो नङा बांसिनानोथ' बिराद मोजां कमेन्ट हरो ओमफ्राय दा आङो बिनि सायावनो बुंनो नागिरदों आरोना लाखुमायो होनदो आरोना दानिया बाथ्राफोरखौ लाखुमायो आब'मोना खुला खुलि खोन्थाया सिगांनि बायदि नंला सिगाङाव बिराद खुलामोन ओमफ्राय आरो मुनुखौ नोंसा खांनो लाबोमारबाय फिसिनो लाबोमारबाय ओंखायनोथ' कमेन्टनि रिप्लाइ होआ बा एसे गोबाव उन्दै गथ'आ बिमा बिफा नागारनानै थाफैनो हायो नामा सोर बिमा बिफा बिलाय एसे उन्दै गथ'खौ एसे गोबाव दोनहरनाय आलासि जानो होननानै बुहुत कमेन्ट फैदों आरोना बिदिनो सासे सानैनि ओमफ्राय बेखौनो आङो दाखालि साननैसो आगोलावबो बिराद मोजांहाय आं भिडिअ बानायनानै होखांबाय आरोना बिदि सोंहरबाय थानायनि थाखाय नोंथांमोनाबो जिहेतु नुयो नालाय सोंनो लुगैयो मिथिनो लुगैयो बेखौ बुजिनानैनो आङो भिडिअ मोनसे होनानै दोनखादों आरोना मुनुखौ जोंहानाव दोनफैथ'दोंसो लाबोथ'दोंसो होननानै मालायनि किसुमान पार्सनेल खोथाखौ फारसेनिफ्राय इदि ससियेल मिडियायाव होना दोननाया बा बुंनानै होनाया मोजांबो नङा होमबा जोंनि खोथामोनबा जोङो बुंनो हागौमोन दा मालाय बिसानि न'खरनिसो आरो मानो बिमा बिफा गैया जानो दे लोगोफोर बिमा बिफा गैयाबा माबेनिफ्राय उजिगौमोन बेलाय नङा होमबा मुनुआ मुनुनि बिमा बिफा दंना गैया होनना सोंबाय थायो मुनुनि बिमा बिफा दंबाबो किसुमान प्रब्लेम दङ गासिबखौबो माने बिदि मालायनि बाथ्राखौ ससियेल मिडियायाव बोरै बुंनानै दोननो नङा होमबा नोंथांमोनाबो जाय सासे सानै सोंहरदोंमोन एसे बुजियो आरोना
मालायनि बाथ्राखौ इदि बुंलाबायनाया मोजां नङा आरो नोंथांमोनानो सानना नायलाय बोरै बुंगोन आङो मालायनि न'खरनि बाथ्रा मालायनि पार्सनेल बाथ्रा हौवा हिनजावनि बाथ्रा नङा होमबा जिहेतु जोंहानाव दंफैथ'यो जोंनि दायथ' बियो जोङो मुनुखौ मोजाङै लाखिनाय ओमफ्राय आरो गोनांथि जायोबा जोङो मुनुखौ जुदि लांफैथ'नो हायाबाथाय बिमाया जों स्कुलावबो होनो होननानै रायलायदों आरोना जोंहा दा नायनोसै फन खालामो गेजेर गेजेर ओमफ्राय आरो नायफैयोबो आरोना मुनु बिमाया मुनुखौ ओमफ्राय दा मेन खोथायानो जाहैबाय जुदि स्कुलाव होनाय टाइमा बारग'लांबा जुदि दानो जुदि सिखायाबा मोजां खोथा मोजां बाथ्रा बा स्कुलाव हरनो माबायाबा जेबो रोंनाय नङा होमबा गावसोरनि हौवा हिनजावनि पार्सनेला गावसोरनि आलदा जेनेबा गथ'नि फिउचारा जाहाथे गाज्रि जाया जायनियाव थाबाबो जेराव थाबाबो जिहेतु जों बर' फिसा बेबो थ' जों सानदो आरो गथ'खौ जुदि लांफैथ'नाय जायाबाथाय बिमाया जुदि आरो थाबावथो होनबाथाय स्कुलाव होनो हानायालागि जुदि थायो बा नै दाथ' एसे गोबावानो जाफैबाय नालाय ओमफ्राय आरो थाबावबाथाय एसे गोबावैनो जुदि थाबावोबा दोनबावोबाथाय जों सानदों आरो स्कुलाव होगोन होननानै मोजां स्कुलावनो होगोन ओमफ्राय दा नायनोसै आरोना जायखिजाया नोंथांमोना उल्था पुल्था साननो नाङा जे फिसिनो लाबबाय खांनो लाबबाय होननानै मानो मालाय बिमा बिफा थानायखौलाय जोंलाय बोरै खांनो लाबनो हानो नङा होमबा आं सिगाङावनो बिराद मोजां बुंखाना दोनदों आरोना लाबोथ'दोंसो दंफैथ'योसो एसे प्रब्लेम दङ बिनि थाखाय होननानै बयबो गावनि आंगो फिसाखौ बयबो गोसोखांखायो नायनो लुगैखायो नङा होमबा बिनि गेजेरावनो किसुमान प्रब्लेम थाबा उपाय गैयि जायो दा जायनि न'खराव जादों जाय जाजादों बिसोर मिथिगोन आरोना बिनि फारसे आङो इमान गुवारै बुंबाय थागोला आरो नोंथांमोनाबो जायफोरा सोंहरदोंमोन सासे सानैया एसेबां मानि मालायनि जेनेबा पार्सनेल खोथाखौ मालायानो होनबाय आं जेनेबा मिथिनो नाजानांला आरोना जिहेतु आंबो मिथिहोनो नाजायाखै ओंखायनो मिथिनो नाजानांला आरोना आंनि बा जोंनिबाथाय बेलेग खोथामोन आरोना जोंथ' बुंखायोआनो जेबो लाखुमाखाया सोरबा आगैमोना होनदों मुनुनि खोथा सोंबाय थानायाव आं बुहुत खोथा सोंहरनायाव आं एसे जेनेबा बारा थाबनो रिप्लाय होआखै नालाय ओंखायनो माने बुंहरदों आरो लाखुमायो मायो होननानै लाखुमानाय खोथा नङा आरोना मालायनि खोथाया जेनेबा एसेबाबो बेलेग जायो बोरैबा बुंलाबायनो बोरैबा मोनो ससियेल मिडियाफोराव ओंखायनो माने बेनो आरो जायखिजाया आंनिफ्राय जोंहा खांनो लाबोआखै बा फिसिनो लाबोआखै खालि कमेन्टआनो बिनिल' आरोना दानिया भिडिअ होनाय लोगो लोगोनो दाथ' नोंथांमोना नायनो बाबाबो उपाय गैया सोरबा मानो लाबोदों मानि थाखाय लाबोदों बाबाय खोन्थायाबा नायनो इदि होनलायलाङो आरोना दा उपाय गैया सोरबा नायिखौथ' आं जबरदस्ति नाय होननानै बुंनोबो हाया नङा होमबा जायफोरा मोजां मोनो बिथांमोनाथ' बिराद मोजां कमेन्ट हरखायो कमेन्टखौ नायबानो नुगोन आरोना नोंथांमोना जे मुनुखौ नुबाय थाबा बिराद गोजोननाय मोनो भिडिअआव किउटथार बिराद मोजां मोनो मुनुखौ भिडिअ लाबोफाबाय था ब्लगाव होननानै होनो आरोना गोबाङानो ओमफ्राय इदि कमेन्ट मोनबा मोजांबो मोनो आरो नुबायबो थाखागोन मानो होनबा जिहेतु दंथ'यो दायो एखेलेगे जोंजोंनो थायो आरो आं सानफ्रामबो जिहेतु ब्लग बानायो मुनुखौथ' नुखागोनानो जोंनावनो दं जिहेतु नङा होमबा लोगोफोर स' बेनो आरोना आंनिफ्राय गुबुन मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन दिनै आं बेखिनियावनो दोनथ'नोसै